खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय BTCनि BTC सेक्रेटारि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि फिथाइखौ मैयानि सानाव फोसावनानै होनाय जाबाय नाथाय फिथाइ फोसावनायनि उनावनो ससियेल मिडियायाव गुदुं जादों गोबां बुरजा नम्बर मोननायनि उनावबो सायख'जायखौ लानानै आरो साख्रि होनायाव रां लानाय जादों होननानै समाज बिजोङाव गुदुं सावरायनाय जादों मैयानि सानाव नेवसिजानाय गोबां बिजाथिफोरा बेबायदि अजद होनायजों लोगोसे UPPLनिनो सासे मावथियाबो अजदखौ होदों फिसाज्लाया साख्रिनि आनजादाव उथ्रिसार जानो हादोंमोन नाथाय रां होनो हायैनि थाखाय साख्रिया जायासै होननानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिमाया बिथाङा फोरमायथिदों दि कसुगाव बियाबाव बिथाङा प्रेसिडेन्ट हिसाबै बै समाव UPPLनि उखिल मुसाहारिनि जानानै बिसायख'थियाव गोबां खामानि मावदोंमोन न'खर हाबनानै उखिल मुसाहारिखौ देरहाहोदोंमोन नाथाय आंनिफ्रायनो रां बिदों होननानै गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिबावदों दि फिसाज्लाया साख्रियाव उथ्रिसारदोंमोन नाथाय रां होनो हायैनि थाखाय साख्रिया जायासै बेनो नामा बिटिआर सोरखारा होननानैबो सोंथि खालामो साख्रि होनायनि मुङाव आंनाव 8 लाख रां बिदोंमोन नाथाय रां होनो हायैनि थाखाय आंनि फिसानि साख्रिया जायासै गुबुनफोरा 8 लाख राङै होनानै साख्रिखौ मोनदों होननानै फोरमायथियो आं कसुगाव बियाबाव गोबां खामानि मावनानै उखिल मुसाहारिखौ देरहाहोदोंमोन नाथाय दा जोंखौनो नायफिनासै फिसानि साख्रिनि थाखायबो आंनाव रां बिबाय आं गोबां खस्थ' खालामबोदों रां होआ होननानै बुंनायनि उनावबो सारा गनायासै आरो प्रमद बर'जोंसो रायज्लायनांसिगोन होननानै बिथांमोनहा बुंदों अब्ला बे रां लानायाव प्रमद बर'आबो लिंक दङ नामा होननानै सोंथि खालामबावो बिमाया लोगोसे बुंथिबावदि रां गैयिफोरा माबोरैहाय रांखौ होगोन रां गोनांफोरा रां होनानै साख्रिखौ लाथोंसै आरो रां लानानै साख्रि होनायनि सायाव जों गुवाहाटी हाइकर्टआव केस होनांसिगौ होननानैबो बुंथियो जोंनि दोलोआव गोबां मोजां दैदेनगिरिफोर दंमोन नाथाय सोर थानो गोसो जानो बेबायदिबा बेनिखायनो गासैबो रायजो राजाया सोलायजोबफिननांसिगौ साख्रि मोनैफोरा सोलायफिननांगौ परिबर्तन खालामनांगौ होननानैबो बुंथियो थांनाय BTC बिसायख'थियाव मिथिं दावथिं ओंखारनायाव गोबां रां खरसा जाबोदों बेफोर रांखौ गरसेबो मोनफिनाखै उल्थायै फिसानि साख्रिनि थाखाय आंनाव रां बिदों होननानै दुखु फोरमायथियो UPPLनिनो मावथि बिथाङा ओजोंहाय साख्रि मोननो हानाय माखासे बिजाथिफोरा BTC सोरखारनिसिम साबायखर बावदों रां लानानै साख्रि होनाय बाथ्राया बा रावा नंखाय होननानै फोरमायथियो बिथांमोनहा आरो गावसोर रां गरसेबो होआलासे BTCनि साख्रिखौ मोननो हादों होननानै फोरमायथियो लोगोसेनो फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डआव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो दिनै थिसनथाइ बिलाइखौ गथायगोन तामुलपुरनि महापुरुषा श्रीमन्त शंकरदेव पाब्लिक अडिटोरियाम हलाव दिनै थिसनथाइ बिलाइखौ गथायगोन BPFनि उनाव UPPLआबो गोहो दिन्थिनायखौ जागायजेनबाय UPPL दोलोआबो हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायबाय सोर दोलोनिया बेसेबां मददगिरिफोर दङ बेखौ दिन्थिनाया गोख्रोङै जाबाय BTCआव मददगिरिफोरनि थुबुर जाफैनायजों दैदेनगिरिफोरा गोहो आरो बोलो मोनो बेजों लोगोसे मददगिरिफोरनि गोसोआवबो मोनसे फोथायनाय सोमजियो बेखौ नोजोर होनानैनो UPPL BPFआ गावनि गोहो दिन्थिनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन खालामनो हमबाय BTCआव मैयानि सानाव चिरांनि काजलगावआव हानजा सुरनाय हाबाफारि लादों UPPL दोलोआ जेराव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ दानि राजखान्थि थासारिखौ लानानै माखासे खोथा बाथ्रा बुंदों बिथाङा बुंथिदों दि दा थैनाय थांनायनि बाथ्रा फैबाय जोंनि न'खरखौ जोंनि आखायाव हमथानानै लाखिनायनि समय फैबाय सोरबा बायजोनि गोहोगोराया फैनानै सेख'नानै लांनो नागिरदों आरो बायजोनिया फैनानै जोंनि न'खरखौ दखल खालामनायनि बाथ्रा फैदों नाथाय जों जोंनि न'खरखौ हमथानानै लाखिनो नांगोन जोंनि आखायावनो हमथानानै लाखिनो नांगोन होननानै बुंथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा लोगोसे बुंथिबावदि जोंनि थांनानै थानाय जोंनि न'खर रैखाथि फिसा फिसौनि इयुन गोग्गो राजखान्थिनि मोन्थायनि बाथ्रा दङ बेखौ रैखाथि होनायनि दा समय फैबाय बेबायदियाव जायखि दोलोआ फैनानै बेयाव जायखि खोथा बुंफैया मानो जोंखौनो मदद होनो नांगोन होननानै बुंथियो आरो जोंनि आखायावनो जोंनि न'खरखौ लानो नांगोन होननानै बुंथियो बे ओनसोलनि फिसाफोरजोंनो दाजानाय दोलोआनो जाहाथे काउन्सिलखौ सालायनो गोहो मोनो बेनि थाखाय बर' हारिया खौसे जानानै भटखौ होनो नांगोन होननानै बुंथियो मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा ओजोंहाय हाग्रामा महिलारियाबो कक्लाबारि दिहिरा बागानपारा आरो मुसलपुर बे मोनब्रै बियाबखौ जयैनो लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों फ्राय 15,000नि बांसिन BPFनि मावथि मददगिरिफोरा बेयाव बाहागो लादों आशीर्बाद रेलिफोराव गोबां जाफुंसारनायखौ मोननो हादों होननानै फोरमायथियो BPF दोलोनिफ्राय आरो BPF दोलोआ रावजोंबो एलायन्स जाया हारसिङैनो गेलेगोन होननानै रोखा फोरमायथिबाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो
प्रिया बसुमतारीखौ बुथारनाय केसाव खैफोदाव गोग्लैगोन नामा दानि BTCनि EM बियार फेरेंगा बिथाङा थांनाय 2014 मायथाइनि 20 आगस्टआव साननि समावनो 16 बोसोर बैसोनि प्रिया बसुमतारीखौ बेलासे 3 रिंगा समाव गावथारनाय जाथाय जादोंमोन। बे जाथायनि बिजिरनाय नागिरनानै गावथारजानाय प्रिया बसुमतारीनि बिमा आरो बिफाया फिन गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनिसिम लाइजाम हरदों आरो बे लाइजामखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आसाम पुलिसनि DGP चिरां डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जाजनिसिमबो कपि खालामहरनाय जादों। थांनाय 15 आगस्टआव फिन गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनो लाइजामखौ हरनाय जादों। लाइजामनि गेजेरजों NDBSनि मिलिटेन्ट ग्रुपनि माखासे केडारफोरजों लोगोसे बियार फेरेंगा एबा EM रन्जित बसुमतारीनि सायाव आयेननि राहा लानायजों लोगोसे क्रिमिनेल प्रसिडिं लानो थाखाय खावलायदों। मख'नो गोनांदि थांनाय 2014 मायथाइनि 20 आगस्टआवनो प्रिया बसुमतारीखौ गावथारनाय जाथाय जादोंमोन। चिरांनि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय दैमुगुरि लाइमुथि गामियाव गावथारनाय जाथाया जादोंमोन आरो जाथाय जानायनि उनाव रुनिकाटा पुलिस थानायाव गसरबो होनाय जादोंमोन। नाथाय नखरनिया नांगौ बायदि बिजिरनाय मोननो हायैयाव थांनाय 15 आगस्ट 2025 आव फिन गुवाहाटी हाइकर्टनि चिफ जास्टिसनिसिम बिजिरनाय नागिरनानै लाइजाम हरनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे लाइजामखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम पुलिसनि DGP आरो चिरां डिस्ट्रिक्ट एन्ड सेशन जाजनिसिमबो कपि खालामहरनाय जादों। उदालगुरि, बाक्सा आरो तामुलपुर बे मोनथाम जिल्लायाव बांसिनै गोसो होदों BJP राजखान्थि दोलोआ। जेरैखिजाया दखल खालामनो थाखाय नारा नाथार नाजादों BJP दोलोआ। मैयानि सानावबो उदालगुरियाव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नाथाय दासिमबो रोखा खालामाखै BJPआ मोनबेसे बियाबाव बिसायख'थिखौ गेलेगोन। क'क्राझाराव साननै प्रग्राम दंबावो, बेनि उनावसो बुंनो हागोन होननानै फोरमायथिबाय गिबि मन्त्रि बिथाङा। आरो जाय बियाबाव BJPआ 3थि पजिशनाव थागोन बेयाव गेलेनाय नङा, जेराव सेथि आरो नैथि पजिशनाव थागोन बेयावसो BJPआ गेलेगोन होननानैबो फोरमायथिबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया। बेनि अनगायैबो BJPआ BTCआव फैयोब्ला मा खालामगोन बेनि सायावबो फोरमायथिदों दि VCDCनि बिसायख'थि खुंगोन। VCDCआव बिसायख'थि खुङैनि थाखायनो रायजो राजा आरो सरकारनि गेजेराव गेप जानानै दङ। क'क्राझारनिफ्राय VCDCसिम सौफैयोब्लाबो VCDCआ रायजो राजानो होआ। बेनिखायनो VCDCआव बिसायख'थि खुङाब्ला बिटिआर सरकारा सोलायनाय लाबोनो नाजायोब्लाबो सोलायनाय लाबोनो हानाय नङा होननानै बुंथियो गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो बिटिआरआ जाफुंसार जानांगौब्ला गासै 19 हारिफोरखौ समान नोजोरै नायनो नांगोन। जेरावनाखि 500 गामिया बिटिआरनिफ्राय ओंखारनो थाखाय आंनो आर'जलाइ होनानै दङ, नाथाय बेफोर गामिफोरखौ जबर जबस्ति हमथानानै लाखिनो हानाय नङा होननानै फोरमायथियो बिथाङा। बेनि अनगायैबो बुंथिबावदि BJPनिया उनाव 14 MCLA EM जाफैदों आरो प्रमद बर'निया खम, अब्लाबो BTCनि CEM जानो बियाखै होननानै बुंथियो हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। गुवाहाटी मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव जाफेरै जाथाय। जोनोम जागोदान उन्दै गथ'साया NICUनि बिसिनानिफ्राय गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जाबाय। थांनाय 15 आगस्टआवसो स्मिता देखाया C-सेक्सननि गेजेरजों गोरलै गथ'खौ जोनोम होदोंमोन। नाथाय दुखुनांथाव, बिमाया देहा फाहामसालियाव फाहामथाय लाबाय थानाय समावनो देहा फाहामसालिनि गोहैलो नोजोर लाखिनायनि थाखायनो सानब्रैल' जानाय गोरलै गथ'साया NICUनि बिसिनानिफ्राय गोग्लैनानै जिउ खोमानो गोनां जाबाय। स्मिता देखा आरो बिथांनि फिसाय उत्पल बरदलै बिथांमोनहा गुवाहाटीनि नुनमाटिनिनो थागिबिमोन। बे दुखुनांथाव जाथायखौ लानानै उत्पल बरदलैया गोख्रोङै सोंखारिदों। फिसा खोमानांनाय जाथायखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों आरो बिजिरनाय नागिरनानै पुलिस थानायाव गसर होनो खोथा होदों बिथाङा। जाथायनि सोमोन्दै गोरलै गथ'नि बिमानोबो जेबो फोरमायनो हायाखै। फिसाया गोब्राब थासारियाव NICUआव फाहामथाय लागासिनो दङ होननानैसो बिमाखौ फोलानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। ओजोंहाय जाथाया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिमबो सौहैदों आरो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थाखाय बिथोन होदों गिबि मन्त्रि बिथाङा। चिरांनि बिजनी फानबारि र'डआव लामानि जाब्रथायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों सानै सुबुङा। माथियाफारायाव थानाय पाक्का जानि दैनि दालांनि सायावनो गंसे पालसार मटर साइकेल आरो गंसे साइकेलनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनाय जाथाय जादों, जायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों सानै सुबुङा। 50 बोसोर बैसोनि जुरान आली, जाय साइकेल सालायबोबाय थादोंमोन, बिथाङाबो जिउ खोमानो गोनां जानायजों लोगोसे
पालसार मटर साइकेलाव थानाय सासे सुबुङाबो जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों आरो गुबुन सासेया जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ नुनायफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जोबोद गोख्रैथिजों फैनानै मटर साइकेलखौ सौख्रांफैदों, जायजों जायगायावनो सानै सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आरो सासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। सौख्रांनाया ओरैबायदि गोख्रोंमोन दि मटर साइकेल आरो साइकेल गंनैबो गोजान जानथायसिम बुखारलांजानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। आसाम पुलिसाव साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंफोरनिफ्राय रां लानायनि उनाव साख्रिखौ होनो हायैनि दायाव हमजाबाय काछारनि सामित हुसेन बरभुइया मुंनि सुबुङा। सामित हुसेन बरभुइयाया गावखौनो आसाम पुलिसाव साब इन्सपेक्टराव साख्रि मावो होननानै नंखायै फोलादोंमोन आरो आसाम पुलिसाव साख्रि होगोन होननानै गोबां सुबुंफोरनिफ्रायनो रां लादोंमोन। नाथाय गोबां सुबुंफोरनिफ्राय रां लानायनि उनावबो साख्रि होनो हायैलाय सुबुंफोरा पुलिस थानायाव अजद होनायनि उनावनो सामित हुसेन बरभुइयाखौ हमबाय, जाय गावखौ नंखाय साब इन्सपेक्टर होननानै फोलादोंमोन। फोरमायथिनाय बायदिब्ला सामित हुसेन बरभुइयाया काछार हाथिगरानि थागिबि आरो बिथाङा सिगांनि समाव आसाम पुलिसनिनो अरायथा नङै ड्राइभार हिसाबै खामानि मावबोदोंमोन। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव असिटि मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लुक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। असिटिनि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लुक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमलजी आरो टपिकल पेक सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी पेक सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमलजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थंआ जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 6900949900। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।